खुलुमबाय स्टुडियोआव दङ आं राजिब बसुमतारी। गोबां जौगाखानाय मोनद' हारिनो एसटि होनो लानाय जा रायजो सरकारनि थांखि आरो बे थांखिनि सायाव साफ्रोमबो जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा बिनि हेंथायै गसंथेदों आरो बेखौ होबथानो थाखाय नारा नाथायै खामानि मावगासिनो दं। बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो जा गोबां सुबुं अनजिमा थानाय हारिनो जा एसटि होनो लानायनि थांखि बेनि सायाव गोबां बाथ्रा बुंगासिनो दङ आरो सरकारनि बे थांखिनि सायाव सोमावसारनानै बेनि बेरेखा खालामनानै बाथ्रा बुंदों। नाथाय बेनि गेजेरावनो जोंनि राजखान्थिनि माखासे दैदेनगिरिफ्रा माखासे जोंनि बर' हारिनि राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा मोनद' हारिनो एसटि होनांगौ होननानै दाबि खालामदों आरो गोबां मेल मिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादखौसो दुसिनानै गुबुन गुबुन हारिनि रावजों बाथ्रा बुंनानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ बे समाव एटेक खालामनायखौ नुनो मोननाय जादों आरो बेखौ लानानैनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा दुखु फोरमायदों। बिथाङा दुखु फोरमायनानै बाथ्रा बुंदों दि सासे बर' जानानै जोंनि बिदा गिदिर जानानै सासे संग्रामि नेता जानानै एसटि जानानै काउन्सिलनि सासे दैदेनगिरि जानानै आबसुनि सायावसो जुदि एटेक खालामोब्ला हारिनि थासारिखौ खैफोदाव खोख्लैयोब्ला बेनिख्रुइ दुखुनांथावसिन जाथिया आरो मा थाबावनो। नंगौ बे समाव फिन फोरमायबावगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मा दुखु फोरमायदों। सासे बर' जानानै जोंनि बिदा गिदिर जानानै सासे संग्रामि नेता जानानै एसटि जानानै काउन्सिलनि सासे बिगोमा जानानै जुदि दुलाराय बर' फरायसा आफादनि सायावसो एटेक खालामो। गुबुन हारिनि सिगाङाव एसटि होबथाग्राया दुलाराय बर' फरायसा आफादानो दिपेन बर'आनो आरो हारिखौ खैफोदाव खोख्लैनानै जुदि बाथ्रा बुङोब्ला बेनिख्रुइ जोंनि बर' हारियाव बेनिख्रुइ आरो दुखुनांथावनासिन मा बाथ्रा थाबावनो। बेबायदि बाथ्रा बुंनानै दुखु फोरमायदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बे समाव मख'नांगोनदि आरो बयबो मिथिगौदि आथिखालनि बिटिसिनि एबा बिटिसि काउन्सिलनि जा गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा एसटि होनो नागिरनायखौ बेरेखा खालामदों होनना बुङोब्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दिपेन बर' आरो गुबुन गुबुन बर'नि दैदेनगिरिफोरनि मुं लानानै बे समाव बाथ्रा बुंदों। बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौ दुखु खालामनानै बे समाव दुखु फोरमायदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बिथाङा जुदि बर' जानानै एसटि जानानै काउन्सिलनि मुरब्बी जानानै सासे संग्रामि नेता जानानै जोंनि बिदा जानानै बिथाङा जुदि एबसुनि सायावसो जुदि आक्रमन खालायोबा एबसुनो दाय जाबसिननानै हारिनि अस्तित्वखौ खैफोदाव खोलैनानै बिथाङा जुदि गुबुन हारिनि भट मोननायनि थाखायसो जुदि स्ट्रेटेजिखौ प्लान खालायोबा बिनिख्रुइथ' आरो जाथिया दुखुनांथावसिन मा थानो। बिथाङा हरथों एनअसिखौ जोंहा बुंनो गोनां गैया आरो हाजारबार हर जोंहा जेबो बुंनो गोनां गैया आरो बिनि उनाव इयुननि जोलैखौ नायबानो जाबाय। आरो दिनैनि कलेज इउनिभारसिटि फरायनाय फरायसा फरायसुलिया गावनि भबिष्यतखौ लानानै सांग्रां बिथांमोनाबो दिनै रिभलिउसनाव दिनै सामिल जाबाय आरो बर' हारिनि अस्तित्वनि थाखाय बिथांमोनाबो जिरायनानै थायाखै। गणतान्त्रिक शान्तिपुर्ण सोमावसारनायखौ खालामथों। जोङो मालाबाबो माने सोमावसारनायनि नामाव भायलेन्स खालामजानायखौ जों लुबैया। दा बेखायनो बिथाङाबो गथ' गथाय दङ, न'खराव फिसा फिसौ दङ। बिथांमोननि फिसा फिसौआ दिनै एसटि जानानै जोनोम मोन्दों। इयुनाव 2 कौटि दाजाबनायनि उनाव बे एसटिनि अस्तित्वआ मा जागोन बिथाङा गावनि गथ' गथायनियावबो सोंना नायनो हायो खेबसे जे फिसा फिसौआ मा लुबैयो, निउ जेनेरेसना मा लुबैयो। आं बेखिनि खोथाखौनो बुंबाय। गोजोन्थों।